To hello friends, good morning. Welcome back to my YouTube channel. To dini to mane nongtamona boybu mitikaya shivoratri to boynisimbo happy mahashivratri आंनिफ्राय to mane dinai mane जोंनि बेसरा mane फुनो जाबाय आरोना दायो फुगासिनो दङ माने सानैसो मानसि हाजिरा लगायनानै फुनो होदों आरोना to बेखौनो एसे नायना फैनोसै ओमफ्राय बेखौ नायखांनानै ओमफ्राय दिनै माने मन्दिराव थांसै आरोना शिवरात्रि दिन नालाय ओमफ्राय मन्दिराव एसे खुलुमनानै फैनोसै to नोंथांमोननो माने जोंनि दायो बेसर फुबाय थानायखौ एसे देखायनानै माने दायो मन्दिराव थांसै आरोना to मन्दिरा गोदान आरो to जों दायो जि मन्दिराव थांनो नागिरदों बे मन्दिरा माने गोदान आरोना मैयासो अपेनिं जादों माने अपेनिंआव थांगोन सानदोंमोन खिन्थु टाइम मिलायैखाय माने थांनो हायासै आरो आङो ओमफ्राय दिनै खुलुमनानै फैनोसै आरोना to नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो फुगासिनो आरो दायो बेसरखौ नोंथांमोनाथ' नुखाबाय फुनायखौ माने ओमफ्राय आरो नै आलु जानो थाखाय एसे गायदोंमोन ना बेखौ माने मोजां जायासैनो आरो आलुआ ओमफ्राय बेदरा थांदोंमोन थांनाया गिदिर जायाखै आरोना माने जेबो मुलि तुलि होनाय जायासै नालाय न'आव जानो थाखाय एसेल'सोमोन ना बिनिखायनो माने एसे बारा केयार लानाय जायासै आरो आलुखौ दरनैसो थांबानो जागोन होननानै बिदि साननानै थाबाय नालाय थ' नै माने बेदरा बारा थाङासै आरोना गिदिर जायासै माने थांदो बेदरालाय बिलाइआलाय दाबो लासै रानजोबाखै रानजोबनायालाय एरख'ना नायनो र' थांदोंना थाङाखैथाय ए नै फिसा फिसा ए भगबान ए गैला सेस बिसनियाव थांबा बोरै जानांगौ गाइस नै एकदमबारे माने फुङाव माने फ्राय खालामना जायोना फिसा फिसा माने बिदिसो जानांसिगोन आरो जों उफाय गैला माने देरनोथ' देरासिनो बुस्थुआ ओमफ्राय मुलि सुलि जेबो होखायाखै नालाय बहा देरनो आरो ओमफ्राय एसेल'खाय माने जोंबो मुलिफोरा माने एसे दाम नालाय ओमफ्राय एसेल'नि बायबा लकसन जायो बेनिखायनो बायस्रायासै आरो जों मुलिफोरखौ माने बे फुङाव जानोसो हाबासिगोन आरो बेयो माने मुलि सुलि जेबो गैया भिटामिनबो गैया एम्फौनि मुलि ब्लाइटनिबो जेबो गैया आरो जेबो होखायाखै माने बहा थांनो आरो मुलि सुलि होआबा माना फाइनेलि आङो दुगैस्रां ओंखारबोबाय आरोना थ' नै माने धुप सुपबो लाबाय सेंग्रा मानसि नालाय आरो धुपल'सो लादों आरो ओमफ्राय जेबो बिदि बुट सुट जेबो लायाखै ओमफ्राय थांसै आरो खुलुमना फैनोसै ओमफ्राय जोङो टटेल साथामदों आरो लोगो साइकेलजोंसो थांनो नागिरदों आरो नै ओमफ्राय ओइथि सासे दङ ओमफ्राय साइकेलजों थांगोन आरो खाथि 2 मिनिटनि लामा 2-3 मिनिटनि लामा आरोना थ' साइकेलजों थांना फैनोसै ओमफ्राय मन्दिरखौ नोंथांमोननो देखायगासिनो माबायदि थ' गोदान आरो मन्दिरा थ' बिदिब्ला फाइनेलि मोनफैबाय आरो आङो नायो नोंथांमोना उनथिं नायनो हागोन मन्दिरखौ नै बेनो आरोना थ' निउ अपेनिं माने मैया अपेनिं जादों माने दिनै जों फैदों आरो बेवहाय खुलुमनो थ' नोंथांमोननो देखायलांगासिनो आरो ना बेथिंबो माने प्रग्राम जागासिनो दङ माने देग्लाय एसे गिदिर खालामदों आरो ना अपेनिंखाय मन्दिरा गोदान नालाय बेखायनो गिदिर खालामदों आरो देग्लाय थ' नोंथांमोन देखायगासिनो
खुलुमखांबाय आरो दायो माने बिराद मानसिमोन लाइन जागासिनो आरो ना बिराद गोबाव लाबाय एसे माने मानसियाथ' जाखागोन ना थ' माने बहुत गासिबो खुलुमनो फैयो नालाय ओमफ्राय थुखि लानाया एसे गोबाव खालामो आरो बेनिखायनो एसे गोबाव लाइन जानांबाय ओमफ्राय दायो जोङो खुलुमखांबाय आरो ना संनाय खावनाय सोलिगासिनो आरो ना नै बे प्रग्रामनिनो ओमफ्राय नै एनियाव पारफरमेन्स जागासिनो आरो ना कीर्तन सोलिगासिनो बिथांमोना दायो रेस्ट लादों आरो साहा लोंगासिनो ओमफ्राय नैथिं माने सिनेमा देखायदों आरो ना मैयाबो देखायदों होनना खोनादों ओमफ्राय दिनैबो देखायगोन खोमा नै आलायनानै दोनदों आरो ओमफ्राय ओरैजाय बिराद दखानफोर दङ आरो नै थ' लोगोफोर ओमफ्राय जोङो माने खुलुमखांनानै एसे बिफां सायाव जिरायना दंफैयो आरो ना माने सान्दुङा एसे गोसा नालाय ओमफ्राय नै लोगोफोराबो बिथिं जिरायगासिनो आरो ना बिराद बेस्थ' मबाइलाव ओमफ्राय भिडिअखौ बारा गोबाव खालामला ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखौनो फोजोबनोसै आरो ना थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै प्लिज लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो ना थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखौनो फोजोबनोसै